क'क्राझाराव भारत हादरनि मोनथाम गाबनि समायना हारिमारि फिरफिला लाना सांग्रांथि हानजा सुरदों। क'क्राझार सहरनि क'क्राझार हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथोन बायदियै हर घर तिरंगा एबा न' हादरनि फिरफिला बिरहोनांगौनि थाखाय आजादी का अमृत महोत्सव जों लोब्बा लाखिना हर घर तिरंगा हाबाफारिखौ लानानै क'क्राझार सहराव सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला इउपिपिएल हानजानि बानजायनायाव मोनथाम ब्लकजों देबोरगाव ब्लक, बनरगाव ब्लक आरो बावखुंग्रि ब्लकजों जुथायै बाइक रेली सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला इउपिपिएल आजादी का अमृत महोत्सवनि खौ लानानै दिनैहाय मोनसे गोथार हाबाफारि लादों, बाइक रेली लादों जोंनि इउपिपिएल क'क्राझार जिल्लानि सोद्रोमा बा मावथि बिथांमोनहा। आरो दिनै सारा भारत हादरावनो 75th इयार जानायलाय आजादी का अमृत महोत्सवनि फोरबोआ फालिगासिनो दङ। आरो बाहाय जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो बेखौनो मेसेज होनो लादों जे जोंहाथ' हर घर तिरंगानि प्रजेक्टनि दिनै सांग्रांथि मेल लादों जोंनि इउपिपिएल क'क्राझार जिल्लानिफ्राय। आरो जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय बेखौनो बुंनो लादों जे जोंबो आजादी का अमृत महोत्सवआवहाय समायखिरा लायो, जाहाथे जोङो राजनिति दोलो हिसाबै जोङो गोथार लामाजों गोग्गो लामाजों मावलांनो हायो, समाजनि थाखाय मावनो हायो, जोङो देशनि थाखाय जोङो मावनो हायो, जोंनि हादोरनि थाखाय बयनिबो जोंनि हारि हारिमु आरो लोगोसे बाहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि हारि जाथि जनगोष्ठी बायदि धर्मनि जेसेबांखिनि जोंनि समाजाव बाहाय रायजो जानानै दङ, जाहाथे बयबो गोजोनै पिस जानो जोंनि मेन मेसेज। आरो बयनिबो जाहाथे समान मोनथायनि थाखाय जोङो मावनो हायो, जाहाथे बयनिबो थाखाय न्यायनि थाखाय जोङो मावनो हायो, बयनिबो जौगासारनाय जोङो मावनो हायो, जाहाथे जोंनि नैबे बिटिआर ओनसोलावहाय जोङो इउपिपिएल जानानै जेब्लाबो बेखौनो लुबैगोन बा बेखौनो मावगोन, जाहाथे बयहाबो जेसेबांखिनि जोङो भारतीय नागरिक जानानै जे जोंनि फान्डामेन्टेल राइट्स दङ बेखौ जाहाथे बयबो मोनफुङो, जाहाथे बयबो मोजां स्कुल फरायनो मोनो, मोजां साइस्थ'नि सुबिदाखौ जाहाथे मोनो, आरो मोजां ससियेल वेलफेयार स्किमा जाहाथे बयबो मोनफुङो, बयहाबो समान जौगायो, अलराउन्ड डेभेलपमेन्ट जायो, आइजोफ्रा जाहाथे मोजाङै गोख्रों जायो, लाइमोनफ्रा जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हानायनि सुबिदाखौ मोनो, बेफोरनो जोंनि मेसेज। आरो जाहाथे बिटिआर हिसाबै जोङो सोमखोर बा ग्रिन बिटिआर लाबोफिननो हायो, बा गोजोन बिटिआर जों लाबोनो हायो, स्मार्ट बिटिआर जाहाथे जोङो लाबोनो हायो, बेनो जोंनि थांखि। इउपिपिएलनि सिङाव थानाय ब्लक मोनथामा बाहाय बाहागो लादों, बेनो जाहैबाय बावखुंग्रि, बनरगाव आरो देबोरगाव। आरो गावबागाव ब्लक जयै समान नैबे जोङो क'क्राझार नोगोरनि गोदान फ्लाइअभारसिम ज' आवगायलांगोन, आरो बेनि उनावहाय गावबागाव समस्थिखौ गिदिंनाय जागोन। आरो गावबागाव रुट मेप होनाय दंखायो, आरो गासिबो एरिया खना खनला जाहाथे नैबे हर घर तिरंगा न'खर न'खरै जाहाथे जोंनि भारत हादोरनि फिरफिलाखौ उरायहोनो हायो आरो गावखौनो गोग्गानाय मोनो, बेनि थाखायनो दिनै सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट।
बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।